एवरीवन, गुड मॉर्निंग। सुबह सुबह आप लोग को मेरे एलबी में स्वागत है। लोगोफोरनो साहा ओरैजाय दङ था ओमफ्राय नै बेखौ जागोन। दिनै मानडे ब्रकलि ओमफ्राय बान्दा कफि। नैबे थायाबो मोनबाय। ओमफ्राय नै सानाबो नुजाबोहांबायानो गदेखौ सुरेस। थारमाने दा 6:30 जानोसैयानो। स्कुलफ्राव थांनांगौ नालाय लाहार फाहार नायलांदो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोन मोजां मोनोबा लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना होबानो जाबाय। चलो स्टार्ट करते हैं अभी। लोगोफोरनो आं साहाजों लोगोसे ओंखाम माइरं लाखाबाय। दा माइरं सुखानोसै। लोगोफोर आं थाखौ नेबाय थाला, थाया जाबाय। नैबे ओंखाम नैबे साहाखौ आं लोंग्रोनोसै। मानो होनबाखि लोंग्रोबासो खामानि जायाना, माथाया फ्रेस जायो। लोंग्रोनोसै। ये देखो गाइखेर साहा मोनबासो माथा फ्रेस जायो। लाल साहा लोंबाथाय माथायानो फ्रेस जायो आंना। सुबह सुबह देखो रेडी हो गया। चलो लोंसै एबार। मर्निं टाइमाव गाइखेर साहासो लुबैयो आं, ओमफ्राय लाल साहा लुबैयो। मानो होनबा बेखौ लोंबासो अयभास जाबाय नालाय, सानफ्रामबो लोङो गाइखेर साहा। बाखिया थाथ'थोंसै, सानाबो जंबोबाय। ओरैबो दङ नै खामानि, ओरैबोथ' दङ। लोंगोनसै आं। रेडी जाबाय नै। थायाबो बेसेबांबा बुरजाखा। दरबासो मोनदां बे थाया। आंहाबो माबायाव खुरैयाव लाखानोसै आङो। जाय रेडी थाबो बासिनांलाबाय आरो ये मेरा है। आं बारा जाया, उदै माबानाय लांसै। ओंख्रि सेन्स नै मुला हाबाय आं, नै अलकपि, ओमफ्राय आलु अनला जानोसै नै लोगोफोर। रेडी साराय रेडी। क्लिन सामब्राम बानलु सुनांगौआ। कलर गोल्डन जायो। ओमफ्राय बिनिफ्राय पिराहा थांबाय। ओंखाम जाबाय मोजां नालाक। हेल्दी बुरा राजा सिखाराखै नामा? गथा बिसिनायावनो दङ, मबाइलसो नायलायो बे। जाहैनोसै एसे खामबावगोनसै। आंनि मिरामिस अनला कुकिं बेखौ बारा एखेबा मानो होनबा बिदि गावजोबा।
मोदान दोङावला गोदौथोंसै लोगोफोर दै बेनिफ्राय खारै अनला ओंख्रिबाथ' खारै नङाबानो जाखाया नङा होमबा मिरामिस अनला मेरे साजन मेरा दिल भी कितना पागल है ini apa itu भाजी गोदौथोंसै गाइखेर गोदौबायानो आखाइ एरबाय थादो आरो साहा नङालाय गाइखेरसो नों मोखां सुबाय राजा मोखां सुखांबाय लांगौ नै आं बच्चे के लिए दूध जीरा गुराहाय दै होबाय दै होनानै बेनिफ्राय गोदौथोंसै जाबाय नै रेडि दुनिया पत्ता हो जाबाय miramis onla जाबाय नै रेडि जाबाय दे लोगोफोर माबायदि नुखो आंथ' टेस्टि मोनथारबाय केमेरायाव माबायदि जाखोथाय आं दोनसै बिदिब्ला आरो नै फिसाखौ जों बिमानो हरनांगौ स्कुलाव लाङोनो बिमाया बेबो जाबाय आं दोननोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज अननानै लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना होदे सोरबाफोर अगर नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिएगा और मैं बैक जरूर देती हूँ सो बाय बाय गाइस।